मोख्राया बेबायदि सेस अख्ला अख्लि गालांजोबोरा। हेलो लोगोफोर, खुलुमबाय, नमस्ते, वेलकाम बेक टू माय चैनल एंड वेलकाम बेक टू अनदर ब्लॉग। ओमफ्राय नै आं दा हाजोथिंजाय थांगासिनो आरो नै साइकेलबो दङ, माने आङो बे जोंहानिनो बारि आरो बागान, बाव जोंहा थारुन ओमफ्राय बिदिनो मैथा माबा माबि मैगं गायदों आरो बेखौनो थारुन मैगंखौ आं लांनो फैदों आरो। ओमफ्राय नै साइकेलबो लाफाखाबाय आंथ' दा थिखोलांनो हानाय नङा नालाय, आइबो दङ लोगोआव, आइजों आंजों। ओमफ्राय आरो सोर सोर नुफेराखै थारुनखौ मारै जावो मारै मायो नैबे आंनि भिडिअआव नुसिगोन, नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। नै भिडिअ लानाय गेदा गेदि जालाजोब्बाय मारैबा, माने आं आखाइ थोंसेजों मबाइल हमदों ओमफ्राय आखाइ थोंसेजों साइकेल नारदोंमोन नालाय, ओंखायनो जायासै, गेदा गेदि जालाजोब्बाय। दा आं साइकेलखौ बावनो दोनलांसै, ओमफ्राय दाहाय थारुन जावखांबा लांनो फैफिनसै आरोना। थिखोनो नांगोन ना, थिखोनो हानाय नङा। दा नै आं थारुन बारियाव सहैसैयानो। ओमफ्राय लोगोफोर नैबे जोंनि गामिनि समायना रमायना हाजोखौ नायनानै दसे इन्जय खालामथ'दो। ओमफ्राय हनै सानाबो हाबनोसैथ' नङामोन, बेयाव हाजो दं नालाय हाजोजों थोरोबजाबाय आरो होथेजाबाय हाजोजों। ओमफ्राय बेनि उनाव नै आं दा थारुनखौ जावनो सुरु खालामसै लोगोफोर। नै बेबायदि जावो थारुनखौ। मोख्रायानो जाजोबलांबाय हाजो खाथिना, ओंखायनो। लासै लासैसो जावनांगौ, माने मामा जावख्ला जानो गिनांगौ। लासै लासै हाखर हाखर जावनानै ओरै बिदि जावनांगौ। नै बेसे गिदिर गिदिर थांदों। फिसा सानाय जावख्लाबायसो नामा? नै बावबो मोनसे दं। नै मनासे आं मना लाबोनाय नै बावबो सोबाय नायाव। नैबे बस्थायाव मोख्राया बेबायदि सेस अख्ला अख्लि गालांजोबोरा, मिथिबाय, जाजोबलाङाबो माजोबलाङाबोनो सेस। ओंखायनो मानांजोब्बाय, जावजोबनांबाय दिनै। ओमफ्राय नैबाव नै बिसोर मना मोननायाव सोदों गिदिर गिदिरखौ, नैबावबो, ओमफ्राय नैबाव फेंखाखौ सोदों आरो, ओमफ्राय नैबे बुस्थुआव फेंखाखौ। दा जावखांबाय थांसै। ओमफ्राय जावनाया जावखांबाय लोगोफोर। ओमफ्राय आं साइकेलखौथ' बै एसे सिगाङावसो दोनदोंमोन नालाय, बेखौ आं लायसै आरो। दा थिखोबोनो हानाय नङा नालाय, मनाया मोनथाम मोनब्रै जाबाय, ओंखायनो दा खाथियाव नारनानै लांनांसिगोन आरो। आयौ मेंलायलायबाय आङो माबानानै थारुन जावनानै। जायगायाव थारुनखौ थादुनबो होनो, ओमफ्रायहाय जोंथिं थारुन होनो आरोना। ओमफ्रायहाय कमेन्टआव हरनानै खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर, सोर सोर थारुन ओंख्रि गोथाव मोनो।
एबार साइकेलाव थिखोनोसै ओइ ओमफ्राय नै दा साइकेलाव थिखोखांजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर अननानै प्लिज आंखौ सापर्ट खालाम हागौमानि शेयार खालामनानै हो आरो चेनेलाव गोदानसो फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर लाइक कमेन्ट गासिबो खालामनानै होजोब आरोना ओमफ्रायहाय आं दिनैनि भिडिअखौ आं बावनो दोनथ'सिगोन माने मबाइल हमबा माने साइकेल नारजाया साइकेल नारनोबा मबाइल हमजाया बिदि जाबाय ओंखायनो आं दिनैनि भिडिअखौ आं बावनो दोनथ'सिगोन मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानसो फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय